थांदै संलायनाय दाबो संखराव लायनाय बा लाइब्रेरियाव संलायनाय जेनेबा बेलाय न' wana जागोन थ 상무대 너는 구롱이데 미디어롱에 에디시왕하나 মানে শুধু একটা দিয়ে আলা সারা চার্চি দূরে এবং ওয়ার্ল্ড এক্সপোর্ট কিংডম এবং যে ওয়ার্ল্ড লিগেসি সেকেন্ড লংগেস্ট Kailan ang pula dyan nito? Wala yung tama ng mga batik and hindi tapos samputra bo khaita kate bo logma juda juda boro boro logiri kha kama mo khabo logiri kha pila ba jinis kha do ro মহিয়া ফারক কইলানো তো जों दिनै आरो मुंसुमानि कारन कायसानो जेहेतु बुसकांनि सालो संसाका जे दुर्गा फुजानि जरावा जों आरो चिन बसंनि चिन गुबारा संनि सिमलांगो जों फाइ लाइट थापानाय आथुगुरि जों साथै जों साराना हिने तो जों दिनै खालायमालि आबन बागै जतन थाने नागार मुंसाङो जोङो मा फाइरे दिबा खमा फाइरे दिहि ताम बागै माले जों कक सामानि हायनाराक मायानि कारन कायसानो जों सरगानि थाने अलर लाइटिं थापाना बागै पारमिशन नाजाक न तो पारमिशन माजा किन्तु जों चिनरो जेता सामुं थाइपेने रो बर किनरो फाइ सपाइलिया तो फाखायो फाइने बुसकां खानानि सालो अंगानो हनै आर दिनै अर मुं सकलाय माने कारन कायसानो जे ओ जागा एटलिस्ट लाइट या फानो मुंसिम फानो सगै जाते फुजानि जराव अरनो बुकिसा फानो जों सारै माना मतो कारन बुसकां दिगि ना हारगां गाय केबो वान सुगला ताबु खर हनै साल हाय चाति रजाक साल हाय चंगै चंगो किन्तु अरनो र फाइगां गाय नुगानो ताबु जराव लाइट गरिनि बागै पुरा चेंखुरुक जोंजा कामनि माने जों चेंखुनो नुकमानो एकमात्र पारा आमचायनो जे जागा खेतो बलं आबो हाय जागावो तो बेले वाना मा सिसा बेपार अबो हाय गायसा स्मार्ट सिटी आगरतला नि कायसा स्मार्ट सिटी जागावो कायसा खुना कायसा नाय जायगा हामियाखाय खिलाय तनजागो जे जागा चेंखुर रक्संगै दंगो तो आबन बागै बेलाय खा खामना हायो खाबो खामो तो जतन थाने कमुं अबनो जे बुसकांनि जरा जतन थानसा खायो जुदि अफुजानि जरा ओ जेहेतु नरक जतन पारा आमचायनि आगरतलाव नरक जतन साइमानो जे अर कतर खामताय रकायो हनै नायफैना फायो बाक्सा गाड़ी रक तुबै हायो रिजार्व तुबै र हायो तो अमा हायरो हायगा हंगे स्राबसानि बागै 10-15 मिनिट बागै फाइ अर मुं सकायना अंथु जुदि अर मुं सकायगा हंगे जों जारा सामुं तां तंनाय चिनि बो खाते बासावनो जे नरक लुकु रक बो चिन लगि दङ हनै तो ताबु जरा अबनो जों जत तिप्रासा थानचा खायै चिन अमुकुमुनो रमैना रागनानि जरा तो जतननो आं अबनो कयमुं फाइदि जतनो थानचा खाय मिलिलाय ओ एटलिस्ट जत मुकुमतो चिनि याको कुरै चिनि नुयं माबो तिनि स्टेट मिउजियाम थांगा निर्महलबो चिनि लुकु कुरै चिनि गुरगो चिनि जतता मुकुमतो गुपुन जागा चिनि बरक सिकुरै एटलिस्ट ओ मुकुमुनो आगरतलाव हाव जेता टं टं माने रांसां खानो सिम्पल जों मिलुयै कायसा जों सासा कायसा नायथोकाय मन्दिर सामै नारां मानानि बागै चाइटुं अ जागाव आं जत लुकुरंनो साव थाइबेदि जतनो जरा किस्राबसा आंै फुनो फाइबायदि जतनो थानजानाय सामुं थांनाय अबो साइ जतनो हामबाया